खुलुमबाय दिनैनि NBNN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि जोंनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझाराव मुलुगनां टीबी बेरामनि सान फालिदों कक्राझार सेम गामियाव खुंफुंनाय मि जुनार फिसिनाय फोरोंथाय मावबादाया सनिबाराव जोबलांबाय आरो थामथि बोसोरनि तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघनि जुथुम्माया जुरिजेनबाय दानिया फैदो आबुं रादाबाव हादोरनि दाब दाब जायगाफोराव मुलुगनां जखा बेराम सान 24 मार्च अक्ट'खौ मुलुगनां टीबी सान एबा जखा बेराम सान महरै फालिनायजों लोगोसे बिटिएडिनि सदर सहर कक्राझार नोगोरनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियावबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों सनिबाराव मुलुगनां टीबी सानखौ फालिनाय जायो कक्राझार जिल्ला सावस्रि रैखाथि बिफाननि बानजायनायाव सनिबाराव खुंफुंनाय मुलुगनां टीबी सानजों लोब्बा लाखिनानै फुंबिलियाव हानजा सुनाय आरो सानजौफुआव कक्राझार सहरनि आरएनबी सिभिल देहा फाहामसालिनि सावराय जथुमनि नब्लाङाव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो मुलुगनां टीबी सानजों लोब्बा लाखिनानै कक्राझार सहराव दिन्थिफुंनाय हानजा सुनाय हाबाफारिखौ फिरफिला जांख्रिनानै बेखेवनानै होयो कक्राझार सोनाब जनजाति विधानसभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिया আজি এইবাৰ ওৱান টিভিতে আমাৰ ফোন হ'ল ওৱান টিভি লিডাৰ্ছ পাব্লিক সকলো আমাৰ চৰকাৰী বিষয়া সকলো আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী ভাই বন্ধুসকল আৰু ৰাইজলৈ মই বিটিসি বাসীৰ হৈ আমাৰ এই বিটিসিৰ মুৰব্বী হাজামা মহিলাৰ প্ৰতিনিধি হিচাপে আহি পেলাই সকলোৰে অন্তৰৰ পৰা ধন্যবাদ শুভেচ্ছা মই জ্ঞাপন কৰিছোঁ সঁচাসঁচিকৈ আমাৰ কাৰণে আজিৰ দিনটো অতিকৈ গুৰুত্বপূৰ্ণ অতিকৈ এটা স্মৰণীয় দিন কিয়নো আজিৰ এই দিনটোতে আমাৰ এই মাৰ্চ মাহৰ 24 তাৰিখৰ দিনাখনে আমাৰ এই পৃথিৱীত ভয়াবহ ৰূপ ধাৰণ কৰা মানৱ ধ্বংসৰূপী ভয়ংকৰ বেমাৰ যিটো আমি যক্ষ্মা বুলি টিবি বুলি সবে গম পাওঁ এই সংক্ৰামক ঘাতক বেমাৰৰ বীজাণু এইটো আৱিষ্কাৰ কৰিব পাৰিছিলে 1882 চনৰ 24 মাৰ্চ তাৰিখে অৰ্থাৎ আজিৰ দিনটোতে যক্ষ্মা দিৱস আজি উদযাপন কৰা হয় ইতিমধ্যে আজি দিৱস উপলক্ষে ইয়াত নিউজ দেখা গৈছে বৃহৎ ৰেলী কৰা হৈছে কক্ৰাঝাৰ পৰা আৰম্ভ হোৱা এই ৰেলীখন ইতিমধ্যে পশ্চিম কক্ৰাঝাৰ সমষ্টি मख'नाय जायोदि कक्राझार आरएनबी सिभिल देहा फाहामसालिनि सावराय जथुमनि नब्लाङाव मुलुगनां टीबी बेराम सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ जर'खा आलासि महरै बाहागो लायो 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए माजेन्द्र नार्जारी बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राजीव कुमार ब्रह्मजों लोगोसे कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि निरन्जन बुराया गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बुङो दि ইয়াৰ ওপৰত সুন্দৰভাৱে কাম কৰি আজি সন্মান পাইছে তেওঁলোকলৈও মই মোৰ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু যাতে ইয়াতকৈ বেছি ভাল কাম কৰে মই ভাবোঁ আমাৰ ৰাজীৱ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াও কৈছে টিবি বেমাৰক লৈ ভয় কৰিবলৈ একো নাই এতিয়া এমএলএ ডাঙৰীয়াও সুন্দৰকৈ কৈছে টিবি বেমাৰটো আজিৰ দিনত এইটো চিন্তা কৰিবলগীয়া নাই আৰু আমিও ভাবিছোঁ যে টিবিটো ডাঙৰ বেমাৰ নহয় কিন্তু যুগৰ লগে লগে এইটো পৰিৱৰ্তন হৈছে প্ৰথম অৱস্থাত টিবি হোৱাৰ লগে লগে সকলোৰে চিন্তা হৈছিল এই দুৰাৰোগ্য বেমাৰটো হোৱাৰ লগে লগে মানুহবিলাকে ৰোগীসকলে বহুত ডাঙৰ চিন্তাত পৰিবলগীয়া কৰিছে যাতে এনেকুৱা ধৰণৰ চিন্তা কৰি নিজকে দুৰ্বল নকৰে তাৰ কাৰণে এৱাৰনেছৰ
ओरैहाय गसाइगाव विधानसभा बियाबनि MLA माजेन्द्र नार्जारियाबो आथिखालाव टिबि बेरामा साग्लोबनो हानायखौ जोबोद खम नुनो मोननाय जायो होननानै बुङो। অকল ডক্টৰবিলাকেই নহয়, অকল আমি ময়েই নহয়, আমি সকলোৱে একত্ৰিত হৈ টিবিক আমি কেনেকৈ নিৰাময় কৰিব পাৰোঁ সেইবিলাক কথা আমি আজি উপলব্ধি কৰিছোঁ। আমি আজি স্মৰণ কৰিছোঁ সেই 1882 চনৰ কথাটো। ডক্টৰ ৰবাৰ্ট কোকে যেতিয়া সেই বেক্টেৰিয়া যিটো মানে বীজাণু, সেই বীজাণুটো উদ্ধাৰ কৰিছিল, গৱেষণা কৰি তেখেতে উলিয়াইছিল যে টিবি যক্কা দিওঁ বুলি কওঁ। আমি এটা সময়ত গম পাইছিলোঁ যক্কা হ'লে ৰক্ষা নাই, মানুহবিলাকৰ মুখে মুখে সেইবিলাক আছিলে। এতিয়াও মানুহসকলে টিবি যোগাসকলে জিলাটো আছে ভিতৰুৱা অঞ্চলত। তাৰ বাবে আমি সকলো নাৰ্ছসকলক ডক্টৰসকলক আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ, যিসকল টিবি বেমাৰ আপোনাৰ ওচৰলৈ আহে সেইসকলক আপোনালোকে ভালদৰে বুজাই দিব লাগে। खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव मन्त्रि प्रमिलारानी ब्रह्मआ बुंबावोदि जेब्लाबो क'क्राझार सहरनि RNB सिभिल देहा फाहामसालिनि आबहावाखौ साखोन-सिखोन लाखिनो बयखौबो खावलायो आरो फेग्रा मुवा, थांखु, सिगारेट सोबनाय बायदि बायदि बिथिंनिफ्राय जानगाराव थानानै टिबि बेरामनिफ्राय रैखाथि मोननो हायो, बेनि थाखायबो साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ खावलायो। অতিৰিক্ত মদ্যপান কৰিব নালাগে আৰু সিগাৰেট ধূম্ৰপান গতিকে ধূম্ৰপান কৰিব নালাগে। ধূম্ৰপান কৰাটো নিষেধ কৰিছে আমাৰ চৰকাৰে। গতিকে সেইটো মানে পালন কৰিব লাগে। সেইটো পালন কৰি চলিলে নিজে সেই বেমাৰৰ পৰা আঁতৰত থাকিব পাৰিব। যিকাৰণে দুৰ্গন্ধময় পৰিৱেশত থাকিব নালাগে, চাফ চিকুণ কৰিব লাগে নিজৰ অঞ্চলটো। আৰু সেই কিছুমান যে য'ৰ পৰা ডাইৰেক্টলি কেঞ্চাৰ হয়, টিবি হয় বুলি জানি শুনি মদ্যপান কৰে, চিগাৰেট বিড়ি পান কৰে, এইবিলাকক মই আহ্বান কৰিছোঁ যে আপোনালোকে সেইটো আজিৰ পৰা ত্যাগ কৰক। बिटिएडिनि सदर सहर क'क्राझार नोगोरनि साखाथि सियाम गामियाव थानाय मावसोरां आफाद खाम लाइब्रेरिनि लांगोनायाव खुंफुंनाय मि जुनार फिसिनाय फोरोंथाय मावबादाया सनिबाराव गोजोनै गोजोन जोबलांबाय। माइनाव एग्र' प्रडाक्सन क'अपारेटिभ ससाइटिनि बानजायनायाव आरो जुनार फिसिग्रा बिफान आरो आसाम लाइभस्टक पल्ट्रि कर्परेट लिमिटेडनि हेफाजाबाव 22 अक्ट'निफ्राय 24 मार्च अक्ट'सिम खुंफुंनाय मि जुनार फिसिनाय फोरोंथाय मावबादा हाबाफारियाव गाहायै बैज्ञानिक राहाजों अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय आरो बोरमा फिसिनायनि आदबखौ गुवारै फोरोंथाय होनायजों लोगोसे बोसोनबो होनाय जायो। फार्म मोनसे खुलिनो थांनायनि सिगां जोंहा मोनसे प्लेनिं थानांगौ। प्लेनिं माने ओरैबायदिहाय जों माबा मोनसे मावनो थांदों, जों मावथारगोन। लाब लसआ उननि खोथा, लाब लसखौ जों उनाव नायगोन। नाथाय जों फार्स्ट गिबियाव जोङो मोनसे जों कमिटेड जानांगोन, जों मावथारगोन आरो पेसेन्स जितु धैर्य शक्ति बेयो जोंहा थानांगोन। माइनाव एग्र' प्रडाक्सन क'अपारेटिभ ससाइटिनि बानजायनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय दाउ, अमा आरो बोरमा फिसिनायनि फोरोंथाय मावबादा हाबाफारियाव मि जुनार बिफाननि डक्टर गरगरा महिलारिया बाहागो लानानै बुङो दि आथिखालनि बादायलु आरो बैज्ञानिक मुगायाव दाउ, अमा एबा बोरमा फिसिनायनि गेजेरजों गावनि जिउ खुंनाय आरो रां आरजिनो हानायनि खाबु दङ होननानै बुङो आरो बैज्ञानिक राहाजों मि जुनार फिसिनायनि गेजेरजों गोरलैयैनो रां बुथुमनो हायो होननानैबो महिलारिया बुंबावो। কাৰণ আপোনালোকেও পোহে, ছাগলীটো অলমষ্ট পোহে। আচলতে ছাগলীটো এনেকুৱা জন্তু মানে যিটোক আমি পুহিব নোৱাৰোঁ সেইটো নহয়, প্ৰায় পোহে। আৰু আমাৰ এনেও তাৰমানে খেতি মানে এগ্ৰিকালচাৰেল যিটো কিবা এই ষ্টেপ সেইটোত আমি কম বেছি হ'লেও সেইটোৰ লগত ৰিলেটেড আছে। প্ৰায় ঘৰতে এটা দুটাকৈ হ'লেও মানে ছাগলী পোহে, যাৰ কাৰণে আপোনালোকৰ কম বেছি হ'লেও এক্সপিৰিয়েঞ্চটো আছে। ओरैहाय खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव एग्र' प्रडाक्सन क'अपारेटिभ ससाइटिनि मासिगिरि थेंगारु बसुमतारिया बुङोदि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय मि जुनार फिसिनाय फोरोंथाय मावबादा हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि अनगायैबो चिरां जिल्ला आरो गुबुन गुबुन ओनसोलनि गासै सा 315 मुलाम्फायारिफोरा बाहागो लायो होननानै मिथिहोबावो आरो जाफुंसार ट्रेनिं लागिरिफोरनो मि जुनार फिसिनाय बिफाननिफ्राय फोरमान बिलाइबो राननानै हरनाय जागोन होननानै मिथिहोनायजों लोगोसे लन हरनायबो जागोन होननानैबो बुंबावो।
গাহৰি কেনেকুৱা পালন কৰিব লাগিব, গাহৰি কেনেকুৱা ৰাখিব লাগিব, সেইটো কাৰণে আজি ইয়াত ডক্টৰ উপস্থিত আছে ইয়াতে। এইটো চব মানে ডক্টৰ ছাৰে মানে শিকি দিব কি কি কৰিব লাগে, সেইটো কাৰণে ইয়াত মানে আজি মাইনাইৰ পৰা ইয়াতে প্ৰগ্ৰাম বনাইছে। কি কি হ'ল জিনিসটা মানে আগত আছিল নলেজত, সেইটো মানে প্ৰথম কাৰণে মানে অনেক এতিয়া মানে মোটামুটি 1 বছৰমান এতিয়াও মানে ফাইনেন্স হোৱা নাই, হ'ব। তাৰপিছত মানে ছিংগেলত মানে 1.5 লাখ আহিব কৈছে, অহা নাই, আহিব মানে এইটো মানে ময়ো জানে, চবেই জানে, এইটো চৰকাৰৰ বস্তু হয়, চৰকাৰৰ মানে। साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघआ खलबारि गामिनि खलबारि बाथौ थानसालि फोथाराव गाजा गोमजायै 3 बोसोरारि जथुम्माखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गिबि हाबाफारि बायदि फुंबिलिनि 8 रिंगायाव गाहाय दरखं बेखेवदों मुस्रि असिना बसुमतारिया। नैथि हाबाफारि बायदि 8:30 रिंगायाव रुंसारि सान्तेश्वर ब्रह्म आरो बिजय सिंहनि मुङै गोजौस्रां बेखेवनानै होयो बिटिसिनि EM गणेश कसारिया। तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघनि दिनैनि बे गिबि सानाव गिबि हाबाफारि हिसाबै गुबै दरखंखौ बेखेवनो थाखाय हाबाफारियाव नुजाफैनाय गासै दैदेनगिरि, रायजो राजा, फरायसा फरायसुलि आरो बयखौबो साबायखर होनानै दिनै आं बे गेटखौ बेखेवनो थाखाय आखायाव लानाय जायो। गोजोन्थों। बेखेवगिरिनिसिम साबायखर थाबाय। गोजोन्थों। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। क'क्राझाराव मुलुगनां टिबि बेरामनि सान फालिदों। क'क्राझार सियाम गामियाव खुंफुंनाय मि जुनार फिसिनाय फोरोंथाय मावबादाया गोजोनै गोजोन सनिबाराव जोबलांबाय आरो 3थि बोसोरारि तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघनि जथुम्माया जुरिजेनबाय। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।